जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाबोदों। बेनो जाहैबाय मा प्रमद बर'खौ थांनाय 2025आव बिजेपिया माबायदि नारथ्रोदा, प्रमद बर'खौ बिजेपि गभर्नमेन्टआ मानि थाखाय गिया, डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मानि थाखाय गिया आरो मानि थाखाय गिनानै बिपिएफजों एलायन्स जानानै दिनै बाथौ खेराइ रिजर्टआव जयन्त मल्ल बरुवाजों लोगो हमलायनानै दिनै मानि थाखाय बिथांमोना दिनै डिल्स जालायनायनि गेजेरजोंहाय प्रमद बर'खौ फेजेननायनि पलिसि लादों, मानि थाखाय गिया, बे डिटेल बाथ्राखौ बुंगोन आं। जे बे मनिपुरनि गन्दगलनि समावबो गोजोन आरो सान्थिखौ सुग्लायहोनो खाथिरावहाय मानि थाखाय जोङो हेमन्त बिश्व शर्मा सारखौ थिनहराबालानो मानि थाखाय प्रमद बर'खौसो थिनहरा, बे मिथाइ आरो कुकिनि गेजेराव जेनाखि जालायनाय बे घटनाखौ सुग्लायहोनो थाखाय मानि थाखाय प्रमद बर'खौ थिनहरा, हेमन्त बिश्व शर्माखौ मानो थिनहराखै, दिल्लीनिफ्राय अमित शाह आरो नरेन्द्र मदिया मानि थाखाय डाइरेक्ट थिनहरा, बे डिटेल बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनानै होगोन। स' नोंथांमोना फै, अब्ला आं नोंथांमोननो थख' थख' खिन्थानोसै जे बे बाथ्राया थारै बोरै जामारनाय। आं नोंथांनो बे दैदेनगिरि सारनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनोसै। खौबो जोङो रेडि खालामजोब्बायमोन। रेडि खालामफुनायावनो मा जाबाय, जोंखौ ओरैबायदि हिंसाबाय, ओरैबायदि हिंसाबाय। सोर हिंसाखो? हिमन्त बिश्व शर्माया, बिजेपिया जोंखौ ओरैबायदि हिंसाबाय, जोंखौ माने जोंनि प्रमद बर' सारखौ बिराद हिंसाबाय। मानो हिंसाखो? मानो हिंसाखो? प्रथम हिंसानाया जाहैबाय बेना, जोंना प्रमद बर'आ प्राइम मिनिस्टारनाव, नरेन्द्र मदिनाव, अमित शाहनाव डाइरेक्ट डाइरेक्ट हाबहैनो हायो। दरजाया एनि टाइम खुला बेना, प्राइम मिनिस्टारनाव, हम मिनिस्टारनाव। खिन्थु गावहा चिफ मिनिस्टार जालायलायनानै बिदि हाबहैनो हाया। ओंखायनो बे सानबाय, बे फिसा बिटिआरनि चिफा आंनिफ्रायसो मानो गोहोगोरासिन जाखो, प्राइम मिनिस्टारनाव मारै डाइरेक्ट हाबनो मोनखो, बेखौ बारा दोनजाला। आरो मा जाना होलायबाय, बेना खाफालानो गाज्रि प्रमद बर'ना। मनिपुराव दावराव जादोंमोन, कुकिजों मैथैफोरजों न' सावलायदों, नङा होमबा? रायत जाबाय। जानाय समाव मा खालामबाय अमित शाहया, बे प्रमद बर'आसो सान्थि लाबोनायनि अबिगथा दङ, गथिखे बेनो दायथ' होनांगौ होननानै मनिपुराव सान्थि लाबोनो थाखाय प्रमद बर'नो दायथ' होबाय। गुवाहाटि एयारपर्टआव मोनसे एर'प्लेन दोनबाय, फुङाव थाङो, मोनायाव फैयो, फुङाव थाङो, मोनायाव फैयो प्रमद बर'आ। दा बे दायथ'खौ होनांगौमोन हिमन्तनो, दायथ' होबाय प्रमद बर'नो। दाना हिमन्तआ मेगन साबाय, बेथ' माथो आंनिफ्रायसो दावखोसिनबाय, लासैनो बेखौसो देनां चिफ मिनिस्टार खालामहैसिगोन नामा, बेबायदि मोनसे गिनाय फैबाय बेनाव, हिमन्तनाव। दाना 3 नाम्बार मा जाबाय, दिल्लीयाव थांनानै भारत सरकारखौ कनभिन्स खालामनानै प्रमद बर'आ बड'फानि नामै मोनसे मुसुखा गायसन होबाय। दिल्लीयाव गावसिनि एसामिस लिडारफोरनि नामैनो लामा गैया, खिन्थु प्रमद बर'आ दिल्लीयाव मोनसे लामाखौ बड'फानि नामै दोनहोबाय। जायनि थाखाय बे सानबाय, हारसाफोरनि नामैनो गैया, बोरै बर' लिडारनि नामैसो दोनखो बियो। दाना आसाम सरकारखौ नारसिनथारनानै बड'फानि जोनोम सान 31 मार्चखौहाय फरायसा सान होननानै फोसाव होबाय सारा आसामावनो, बिटिआरल' नङा। जाय बड'फाखौ गोदो बिसोरो उग्रपन्थिसो होनदोंमोन, जाखाय होनदोंमोन, नङा होमबा? एसामिसखौ मेगन साग्रा होनना बुंदोंमोन। दाना बे बड'फाखौनो बिसोरो बिबार माला होनानै फुजिनांबाय 31 मार्चआव। दाखालि फरायसा सानखालि सारा आसामाव जाजोब्बाय नालाय, जोंनि बिटिसि बिटिआर आवल' नङा। बेखौबो बिराद रागा जोंबाय हिमन्तआ। आरो मोनसे खालामबावबाय, बिटिआर सुक्तिनि दारै जोङो गोदो आन्दलनखौ बर'फ्रा, आसामनि बर'फोर, बेंगलनि बर'फोर, अरुणाचलनि बर'फोर, नागालेण्डनि बर'फोर बयबो खालामदों। सोरबा राजा लामा होबथा फैयाखैबा नागालेण्डनि मानसिफ्रा बिएनसिफोरखौ दोनखोमादों, एनडिपिफोरखौ दोनखोमादों, ओंखाम जाहोदों। अरुणाचलावबो दोनखोमादों सिबायफोर। जोंनि बर'फ्रा बेंगलाव थांनानै थाखोमाहैदों, बेंगलनि मानसिफ्रा जोंजों आन्दलन खालामफाफैदों बर'फ्रा। खिन्थु बिटिसि सुक्ति जाखांनानै बे आन्दलननि फिथाइखौ जों मोनब्रै जिल्लानाल' जाबाय, क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि, मोनब्रै जिल्लानाल' मोनजाबाय। लखिमपुरनि बर'फ्रा, गवालपारानि बर'फ्रा जोंखौ बिराद सावैबाय, रायबाय, दे नोंसोर क'क्राझारनि बर'फ्राल' जादो, जोंबो गोदो थैबाय, पुलिसजों हमजाबाय, खस्थ' मोनबाय, खिन्थु दाना आन्दलननि फिथाइखौ नोंसोरल' जाबाय क'क्राझारनाल' होननानै जोंखौ सावैयोमोन, थांबानो रायोमोन जोंखौ लखिमपुर धेमाजियाव। दा बिटिआर सुक्तिनि दारै जोंना आसामाव मोननै काउन्सिल जाबाय, मोनसे बिटिआर, गुबुन मोनसेया बिकेडाब्लिउएसि। दा जोंखौ रायनो हाला। बिटिआर ना बिटिआरनिखौ जाबाय, बिटिआरनि बायजोना बिकेडाब्लिउसिआव मोनजाबाय बर'फ्रा, बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। दा जोंखौ रायोबा जों होनो, नोंसिना नोंसिनिखौ जादोब्रा फाग्लाफोर, जोंखौ मानो हिंसा हरनांगौ जाखो होनना रायजो होननो हाला, सिरिथारसै। बिटिआरनि बाहेराबाबो गावसोरजों गावसोरसो दावराव फाग्लाफ्रा, सिफ सोलायनाय माबा सोलायनायनि, खिन्थु जों दावराव गैथ'ला, नङा होमबा? अख्रा दा होननो हाला। दा बेखौबो हेमन्तआ जा हिंसाबाय। ओंखायनो मा खालामबाय? डिसेम्बराव जानांगौ इलेकसनखौ सह्य हाथारला, सेप्तेम्बरावनो खालामना होबाय। मोनसे सरकारा बोसोरबा थायो। जोंनि सरकारा 2020नि डिसेम्बराव दादों, डिसेम्बरनिफ्राय 2025नि डिसेम्बरसिम थानांगौमोन, खिन्थु इलेकसना 22 तारिख सेप्तेम्बरावनो जाना होबाय। 22 तारिख सेप्तेम्बरनि मास मोनसे सिगां आगस्टआवनो कड अफ कन्डाक्ट फोसावबाय। होमबा मास मोनबा सिगांनो प्रमद बर'खौ बोखारथारनायनि मोनसे षडयन्त्र खालामबाय। जयन्त मल्ल बर'आ फैबाय। जयन्त मल्ल बर'आबो थिनहरनानै बै बाथौ खेराइ रिजर्टआव हाग्रामानो 250 कौटि थाखा होफैबाय। गैलामोन, नांगाला होल्लां होथां जाजोब्बायमोन, रावबो गैला, खाम्फाबो गैला, चन्दनबो गैला, राजिब बांगालबो गैला, हितेशबो गैला, रावबो गैला हाग्रामाजों। खिन्थु मा खालामबाय हिमन्त बिश्व शर्माया? अक्सिजेन हरनानै हाग्रामाखौ दावखो होफिनबाय। ओजों बिसोर बांगाल जायखौ बुंहैबाय जे इउपिपिएलनो होनाय, माने बिजेपिनो होनाय। आरो ओरै बर'फोरनि जायगायाव मा होनफैबाय? बे इउपिपिएलआ बांगालफोरनो हाखौ फानजोब्बाय, मस्जिदाव हा होबाय, माद्रासायाव हा होबाय होननानै जोंखौ बिराद रायफैबाय। सिक्स सिडुलखौ फानबाय, 16था डिपार्टमेन्ट दानबाय, माबा माबि होनला फैबाय, नङा होमबा? बै माबायाव पर्बत जरायाव आदानि कम्पानिनो हा फानबाय होनलाबायबाय। गावस्रा जे रामदेबनो 5,000 बिगा हगारदों बिपिएफआ, चिराङाव हगारदों, क'क्राझाराव हगारदों, भैरबकुन्दआव हगारदों, 5,000 बिगा हगारबाय रामदेबनो। सासेबो साख्रि मोनाखै बे रामदेबनाव। पतन्जलियाव मा मोनदों? सोर साख्रि मोनदों? बिसोर हाखौल' लाबाय, मोसौ फिसिबाय, गाइखेरखौबो फानबाय, घिबो फानबाय, खालि लाबखौल' लांगासिनो दं। खिन्थु नैबे आदानियाव 30,000 कौटि फैगौमोन नालाय, गैयाबाबो 10,000 बर'फ्रा साख्रि मोनगौमोन, 10,000। दा बे कम्पानिखौ होखार हरनानै जोंहा सेस, दा साख्रि मोनला, जों सेस खालामबाय। बे कम्पानिया सालाखाथियाव दं। सालाखाथियाव जे कम्पानि दं एनटिपिसि, एखे बे आदानि बाव जागौमोन। सालाखाथिया खथ' डेभेलप जाबाय एनटिपिसि फैनानै। नैबे बासबारियाबो बिराद डेभेलप जागौमोन, जोंहा गसाइगावआ बिराद डेभेलप जागौमोन, खाथिमोन नालाय जोंहा बे। आरो दा आं दहाय बुंदोंमोन, बेहायखाय मा खालामबाय? जोंथ' एक नम्बर दुइ नम्बरखौ होबाय गोरिबखौ बासि बासि। दाना नांगोल ना मा बुद्धिया बिसिना होनाय गैया, खालि दाननाय, खालि दाननाय, बिसिना होनाय नङा। हा मा फाग्ला गरिब मानसिया रावबो पार्टि थायालै। थांनाय इलेकसनाव सोरनोबा होदों, एबार हयथ' ट्रेक्टरनो होगोन, नङा होमबा? गरिब मानसिया सोलाय सोलाय होबाय थायो, खुनु पारमानेन्ट पार्टि थाया गरिबना। गरिबनिखौ दाननानै बे मा नोंनि सिफिनिफ्राय थांदों नामा? बे अरुणदया मेम्बारनि सिफिनि नामा बे? बेथ' सरखारनि थाखासोना। जा दङ दङ, जायनो गैया होबावना नोंसोर डाबल हो, ट्रिपल हो, होनानै नोंसोर खालामना लाबानो जाबाय। मा दाननायल'? दा दाननायखाय बयबो गाज्रि मोनजोब्बाय। दाखालि बे सेरफांगुरि नाराबारियाव आं थांदों मिटिं खालामनो। एकदम 80-85 बोसोरनि बैसोनि बुरि बुरिया आंखौ फैनानै गाबफैबाय, "आफा, आंनि अरुणदयखौ दानना होबाय।" सासेल' नङा दै, साब्रै साबा बुरि बुरि गंजोबनाय, गाबनो ओंखारलायलायबाय आं। मानो सिबायफोरनिखौ दानना होदो? 1250 मोनोमोन, एसे खरस जानो मोजांमोन होननानै जि गाबबायलै बुरिया। आंनि फेसबुकआव नुगोन, नोंसोर नायबानो जाबाय।